बे समाव आं मोनफैदों बिजनी दावराइबारि गामियाव। सदानन्द दैमारि आं माइसेल्फ मिस्टार एम लाहारी नैबे दावराइबारि गामियाव सदानन्द दैमारिनि नैबे गोजाम न'खौ नायनो फैदोंमोन। गयबारि गेजेरावनो गुबुन जायगा नांलाया, गयबारि गेजेरावनो बेखौ गायनो हायो। चक्लेट बिफांनि गोबां दा फिथाइ थायनो हमदों आरो बे फिथाइनिफ्राय फिन जोलै बानायफिननो हायो। बेफोरो गयबारि गेजेराव गायनाय जादों। नुनो मोनदों गयबारि गेजेर गेजेर चक्लेट बिफांनि फुलिखौ गायनानै देरबायानो फिथाइ थायबाय। गयबारि गेजेर गेजेर नुनो मोनदों। आं फिथाइखौ दिन्थिनो नाजागोन। औ, सोरनोबा नांगौ जायोब्ला नार्सारि नैबेवहाय लांफैनो हागोन, फुलि लांफैनो हागोन। खुब खम बेसेनावनो होनाय जायो। दा नुबायनो फिथाइ ना, नै फिथाइफोरा नायदो, गोबां गाहायनिफ्रायनो फिथाइ थायो, गिदिर गिदिर जायो। दा माने जाथ'वाखै, मोनथ'वाखै आरो बे फिथाइफोरखौनो चक्लेट बानायनाय जायो। आरो गोबां दासिम बेसेबां 250 ना पार केजि, 250 पार केजि मोनो। बेवहाय जायगायाव लांफैयो, न'आवनो लांफैयो। सोरबाफोर गायोब्ला बे चक्लेट फिथाइ, चक्लेट बिफांनि फिथाइ, बे फिथाइफोरखौ नुनो मोनदों आरो दिन्थिबावनो नाजादों। गोबां दङ। मिथिनाय बायदिब्ला बियो गायनायनि बोसोरथाम उननिफ्रायनो बियो थायनो लायो आरो बोसोरथामाव एसेबां गिदिर जाहैयो बियो। गतिके बेखौ एसे जोथोन लानानै गायनांगोन। मोनसे फुलि गायोबाथ' मोनसे जोथोना नांखागौ। बोरमानिफ्राय बासायनांगोन, मोसौनिफ्राय बासायनांगोन आरो बेबायदिनो हाग्राफोरखौ एसे दानस्रांना होनांगोन साफायै, आरो गावबो एसे नायनो हानाय बायदि जायगाखौ एसे साफा खालामना लानांगोन, हाग्राखौ दाननांगोन। नै दे, ओइ गोजा दं। अ, बेहा मोनसे आरो गुबुन जातबो थायो, गोजा जात। नै एखेयानो, गोजा जात। अ नै बे बिफां फांसेया गोजा जात। कालार्ड बरिया। बे जाबाय चक्लेट बिफांनि फिथाइ आरो बेजों चक्लेट बानायनाय जायो। नैबे दावराइबारियाव मोनसे न'खराव मोनफैदों जोङो चक्लेट बिफां। बे जाबाय अके, बरिया। बेबायदि बरिया एकदम थाइख्रिनाय गाहायनिफ्रायनो। बे गाहायनिफ्राय आरो फिन थाइबावगोन आरो बिबार बारनानै थायखांनायबा बे जायगानिफ्राय आरो फिन थायफिनबावगोन। बरिया। औ, गाहायाव एकदम खुनु अफ सिजन गैया, कन्टिनिउ थायनाय। आरो फानोब्ला रिखि बरिया थाइख्रिदों। दा बुंनो थाङोब्ला मोनफ्रोमबो बिफाङावनो फिथाइ थायो। बे जो जोलानि खोथा गैया, बेयाव ओइ ग्रोब माने बेहाय माने अफ सिजन गैया, कन्टिनिउ फिसानिफ्राय देरलांबाय थायो ओमफ्राय गोमोन जाबा बेखौ फाननो हायो। गोमोन जाब्ला माने मिसर जाब्लानो बेखौ फाननो हायो। औ, ब्लाइटबो जायो। खोजोमाया मा खालामो? ब्लाइट जादों दा बेयो। ब्लाइट जानायनि मोनसे मुलिफोर होनांगौ नामा? होनाय जायाखै। होनाय जायाखै खोजोमानि थाखाय आरो। खोजोमाखौ हाबहोनो नाङा। खैजोमाथ' हाखायो फ्राय, खिन्थु खैजोमाखौ होखारनायनि मोनसे माबा बाहायनांगोन आरो। आदसा, बरिया। नोंथांमोना नुनो मोनदों नै नैबे सेवलांनाय बायदि नुनाया बे ब्लाइट जानाय, खैजोमा अरनाय। गतिके बेनिखायनो हायोब्ला खैजोमाफोरखौ हाबनो होनाङा। हानायमानि खैजोमाखौ होखारनायनि मुलिफोर दङब्ला बेखौ बाहायजायो। खैजोमाखौ सोबनानै बेखौ माने दुब्ला खालामो। चेक खालामबाय थानांगौ। गुदियाव सुनै फोननांगोन बे खैजोमाखौ होखारनोब्ला।
मोनसे आबाद बेसेन गोसा मोनसे जोंनि मोनसे बिफां बिनि जि फांफ्रोमबो बिफाङावनो बेबायदि थाइख्रिनाय फिथाइ नुनो मोनो जो जोला होननाय गैया बेयाव गासैबो बिफाङावनो थायो बे जाबाय चकलेट बानायनाय बिफां बे फिथाइखौ मेच्युर जायोबा बेखौ लांनानै इन्डास्ट्रियाव चकलेट बानायहैयो जोबोद बेसेन गोसा बिफां आजिखालिथ' मिथिखायो चकलेटआबो गोबां रोखोमनि थायो दामि चकलेट थायो गोबां बायदि बायदि चकलेट थायो बेफोरखौ बिदिनो नैबे मेच्युर जाहांनाय जारें आरो बे मेच्युर जागोन बिदिनो गोरा औ ओजोंहाय नै एखेबारे गाहायनिफ्रायनो थायो बिबारखौथ' मिथिखाबाय बिबारा फिसा थुफियो गेलं जाया खिन्थु फिसानिफ्रायनो देरबोयो आरो बे बुस्थुआ बरिया थाखो थाखो बे जायगानिफ्रायनो बे बिबार बारगोन बे जायगानिफ्राय बेयावनो थायगोन बे खुनु थायखांनाय बारखांनायनि बाथ्रा गैया फिन बे जायगानिफ्रायनो थायगोन जेरै खान्थालफ्राव जेरै थायो बेबायदिनो औ औ नार्सारि नैबेयाव लांफैनो हागोन नोंथांमोना उलुबारि ना उलुबारि दावराइबारि बे दावराइबारि गामियाव बे नार्सारि दङ जोबोर मोजां मोनबाय बेखौ दिनै फैनानै नुफैबाय आरो बिनि थाखाय आङो बेखौ दिन्थिनो नाजागासिनो दङ बिबारफ्रा नै फिसा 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 बारदों आरो बेनो लासैनो देरनानै फिथाइ महर गिदिर महराव बे फिथाइ हिसाबै फैनानै नैबेफोर जाबाय बिबार ख्रि ख्रि बारनाय बिबार आरो बेनो फिथाइ महराव सोलायगोन गिदिर गिदिर जाहैगोन आरो बे मेच्युर जायोबा बेखौ बायना लांगोन लांफैग्रा दंखायो मार्केटाव फानहैनाङा जेबो 250 पार किल' बे उनावहाय बारायबावगोन थेवबो दासिम 250 पार केजि सोलिनानै दं नैबे एरियायाव गासैबो बिथांनि न'नि जि गयबारियाव गासैबो जायगायावनो बेबायदि गायनानै दोननाय दङ बिनि जि प्रडाक्सन जागोन बिनि प्रडाक्सनखौ जोङो हाथायाव लांनानै फानोब्ला एबा न'निफ्राय लांफैगोन जोङो न'आव फैखाजोबो दाथ' जों मिथिथ'वा जोंनि मानसिफ्रा मिथिथ'वा हाथायफ्राव बेखौ बायनायनि बाथ्रा नङा बे न'आवनो लांफैगोन आरोखि गोबां इउटुबफ्राव नुनो मोनो बेबायदि नाथाय जोंनि बर'नि गेजेराव नैबे दावराइबारियाव फैनानै नुफैबाय बिथां सदानन्द दैमारिनि न'खराव नै बरिया फिथाइ थायनो हमदों एखेबारे गुदिनिफ्राय थायदों बरिया फेन्टास्टिक वाव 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 बरिया मोनसे नोंथांमोना नायनो हागोन नै थायजेननाय समाव माबायदि ख्रि ख्रि फिथाइ थायो ख्रि ख्रि नै ख्रि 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 बे जाबाय एखेबारे थायजेननाय ख्रि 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 देरथ'वाखै थायजेननाय ख्रि ख्रि बरिया नैबेथ' नस्थ' जानाय ना नैबे सेवलांनाय खोमा बे गोजाया नस्थ' जानाय ना एसे नैबे बिदिनो नस्थ' जायो बिदिनो नस्थ' जायो बिनि राहा दङ बारा इसेबां बेमार थाया बेहाय खालि खैजिमा होननाय मोनसे एम्फौआ अरो आरो होमब्लाना बे फिथाइफ्रा बेखौ खैजिमाया सोबोब्ला बे गोजा जारेंनाय जालाङो आरो सेवलाङो बेल' बिनि माबाया जेंनाया प्रब्लेमा बेनो बरिया र' फिथाइ गोमोनखौ नायनो र' थिखानाय बा बे जाबाय मेच्युर फिथाइ बरिया गय बिफांनि गेजेर गेजेर गोबां दङ बिथिंनियावनो गोबां दङ गासै बेसेसो दङ बायदि ओरैनो बुंना बेसेसो दं बायदि फाङा बिफाङा 200सो दंना 80 दाल दङ दासिम
थेवबो गुबुन जायगा नाङा बेनो बे गय बारियावनो बेखौ गायनो हायो बरिया गोबां हासारनिबो गोनांथि गैया नोंथांमोना जुदि फुलि नांगौबा बेहाय जगाजग खालामनो हागोन आङो बेहाय लिंकखौ होनो हागोन फिथाइ ख्रि ख्रि एखेबारे घन एखेबारे थाइख्रिनाय फिथाइ बरिया गुदिनिफ्रायनो थाइख्रिनांदों फिसा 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 थाइख्रिनाय फिथाइ बा सोरबाफोर न'खरफ्राव बेबायदि गय बागाना बेबायदि लांदां जानानै थायोब्ला बेबायदि रोखोमै बिफांखौ गायनानै गोबां माने बेबायदि रांनि बिगोमा जानो हागोन बेफोरखौ फाननानै बरिया फुलियाव गोजा मोजां नुयो गोजाखौ बरियासो कालार गोजा गोजा फिथाइ थायनाय बरिया नै गाहायनिफ्रायनो थायबोदों बाबा गेजेर गेजेर फिथाइफोरखौ जोङो नायगिदिंगासिनो दङ नै गुदि गुदि एकदम माने बिफाङाव थायो औ बबेथिं दंबोयो आरो बेफोर गासिबो गय बारि गेजेरावहाय बेवहायनो गायनो गुबुन जायगा नाङा बे गय बारि सिं सिं बेफोरखौ गायजायो आच्चा बे नैबे गोमोन जाबायलै नैबेयो जायाखै जागोन बेबायदिनो गोजा एसे जायो मोननाय टाइमाव बेवहाय गोबां नुनो मोनदों नै एखेबारे बिफाङावनो थाइजोबो ख्रि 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 दासान्दि 40 राङाव फुलिफोरखौ हरनाय जादों होननानै खोन्थानाय जादों बिगुमानिफ्राय जों मिथिनाय बायदिब्ला 40 राङाव हरो दा उनावहाय दामफोरा बारायलांगोन दानो लांफैखा नांगौब्ला सोरनोबा मानो दाम गोसा जाबोनो हमदों बेफोर बिफांखौ दा जोंनि आसामाव लाबोनानै गोबां जायगायाव गायफैबाय आरो बिनि माने जिथु माने बेखौ बिनि गोनांथिखौ बुजिनो मोनबाय दा गुबुन हारि जे बांगाल हारिनि मानसिफोरा बेखौ लांफैगोन बायनानै फानबायना सिगां कन्टिनिउ फानगासिनो दंनो बोसोराव बेसेबांसो समाव फाननो हायो बेखौ मा सिजनाव थायो आरो मा सिजनाव माबायो कन्टिनिउ 12 मास बेखौ माने फाननो हायो होनना बुंदों माबा फिथाइयाथ' बिदि कन्टिनिउ थायबाय थायो आरो बिदिनो जानाय गोमोन गोमोनखौ खाना लांगोन आच्चा बिनि अफ सिजन होननाय गैया आरो नै फिथाइया एकदम गुदिनिफ्राय रिखि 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 थायदों बा नैबे गय बारियाव गायनाय जागोन बिथांनि बे लांदां चक्लेट बिफांनि फुलि गय गुदियाव जेबो जोङो मोनसे जायगायाव गय गुदि गुदि माने लांदां बिफांनि फुलि बेखौ जावैनाय नुनो मोनदों बे जाबाय चक्लेट बिफां आरो बिनि फिथाइफोर आच्चा बे मेचुर जानाय नामा जासिगोन बे जाबाय मेचुर जासिगोन मोननाय आच्चा नै बरिया
उलुबारिनि दावराइबारि गामियाव नै सदानन्द गयारिनि गोजाम न' बिनि न'आव थानाय फंबाया न'आवनो बे नार्सारिखौ बानायनाय जादों। बिथांनि लिंकखौ आङो डेसक्रिपसनाव फोरमायनानै होदों, नोंथांमोना हान्थामेला खालामनो हागोन। बे नार्सारिखौ बानायदों चक्लेट बिफांनि फुलि आरो फिथाइनि प्रडाक्सन गोदानै बानायनाय जादों। बिजनीनि उलुबारि थामहिनबा दावराइगुरि गामियाव।